मानो बेलाय खानस्रि बाब्राबनाय थां माथां माबा खुजुले माननाय थां माथां गहे गथे बेलाय नोंनि भिडिअ'आलाय हा आलु सानस्रि स' गाइस नोंथांमोनाथ' हयथ' मिथिखाबाय थामनेलाव नायनानै मानि बागै भिडिअ'आ फैगासिनो दिनै गरम आपडेट नङा होमबा थ' भिडिअ'खौ नायलांबाय था स्किप दा खालामथार सालो आयाव मासे गरम बेलाय मोदायसो गरखोना माखो बेखौलाय थोद हय मासे गरम बेलाय बुस्थुआलाय जिनिसालाय सिथोबा आयाव मासे गरम साइज मानसि बेलाय आयौ दुनियाखौनो जाख्लाबगोन माथो बेलाय थोस बिदि जायो मानसिया गुसु बारनि गरम माबाया ओइ थान्दा बोथोरखाय खमलांबायसो नामाब्रा ओइ आसोलफोर बै माथो सानस्रि बसुमतारी ना मा नाम होनो बै फेसबुक पेजनि अनारा माथो डेन्जारथार माथो बेलाय माथो भिडिअ'फोरानो माथो बोरैबा गरमसो फैलाबायथारो माथो बेना आयौ डेन्जार अल माय भिउवार्स नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि भिडिअ'आव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय गोसो गोरबोजों स' गाइस दिनै मानि बागै सावरायनो थांगासिनो इन्जय खालामनो हागोन नोंथांमोना मानि बिसय मा रायलायगोन जोङो दिनै सानस्रिनि सोमोन्दै आरोखि सानस्रि बाप डेन्जार माथो गहे गथे लेंग्रे लेंथे जालायनाय आयौ माथो डेन्जार माथो नोंना भिडिअ माथो मोनसेबो कन्टेन्टआ माथो एसे बोरैबा दब गोजासो दाना फैदो मेन अरिजिनेल टपिकआव दा सानस्रिखौ मानि थाखाय जावनो नागिरदों स' गाइस नोंथांमोना सानस्रिनि भिडिअ नायनानै मोजां मोनो सानस्रिखौ जायफोर मोजां मोनोना बे माने एकदम गरम बुस्थु माने सेंग्राफोरासो नायनानै जुसाव एकदम आरो भिउसफोरा खालामलाबायना होयो मोजां मानसिफोरा सानस्रिखौ नायाथ' आरो सानस्रि कन्टेन्टखौ आङो नायदों मोजां मोनसेबो कन्टेन्ट गैया बेना एकदम सोरबा माबा फेन्दा बोखोलायनाय एकदम देखायनाय नुहां आरो माबा एकदम बेलेन्दालाबायनाय एकदम खुसिया थां माथां खुसिया गोरानथां माथां जिबौ गोरानथां माथां फाग्लि जायो थुस बिदि जायो नोंनि कन्टेन्टआ मोजां बानायब्रा मोजां टपिक मोजां कन्टेन्ट बानाय जोंबो नायगोन ना मा होनो फाग्लि सिख्ला मानसिफोरखौ बिदि समायालै नोंसोरो एफा नायनो समायना रमायना मानसि नोंसोरो फाग्लि सियानसास बेफोरबायदि एकदम बेलेन्दालाबायनाय माबा फेन्दा नुहां माबा देखायहां बिदि बानायना लफायनो नागिरदों नामा नोङो थोस गामिनि मानसिफोरालाय एसे बुङोना बुङा फालाय बेखौलाय थोद बुंनायखौ गाज्रि मोननाङा बिनानाव जों माने जेखौ नुदों बेखौसो बुंदों नालाय माने गाज्रि नुयो सिख्ला मानसिफोरखौ बेबायदि जिबौ गोरानथां माथां बेलेन्दालाबायनायखौ आरो नांगौ जायोबा बुं दसजनसो थिनहरदो आं बेफोरबायदि माबा मोनसे जादोंबा खुजिलिफोर जादोंबा थिनहरगोन आं जोंथिंफ्रायथ' 2000 दं सेंग्राफ्रा थोस बिदि जानाङालै नायनो उसुबिदा मोनो बिनि थाखायसो जों बुंदों नै नोंथांमोना जुदि फोथाया सानस्रिनि मोजां भिडिअखौ नाय नैबे स्क्रिनाव सोलिगासिनो मा टाइपनि भिडिअ लायबोयो आरो जायफोर मोजां मोनो आं बेखौथ' बुंनो हाला सानस्रिखौ आरो जायफोर माने नायनो सुखुवा इसोरखौ बुंदों आं माने बिदि जिबौथां माथां एकदम हुहुवालायनाय बेफोरखौ भिडिअ जायो मोनसे जाहाथे बुंदों बेयाव दुखु मोननांगौ बाथ्रा गैया माने भिडिअखौ बानाय मोजां भिडिअ बानाय मा नोंनालाय बै दैमा गेजेराव थांना माबा दुगैनाय एकदम खिथु हाबसोलायनाय माबा दख'ना गाननानै माबा देखायनाय लफायदों ना मा जाखो सेंग्राफोरखौ गरम बानायदों ना मा जाखो थोस ओमफ्राय आरो माबा फेन्दा बोखोस्रायनाय एकदमबारे नुहां दुइ इंसि गाहाम गाननानै एकदमबारे दुगैना देखायो भिउवार्सफोरखौबो एफा जाम्बा बानायनो नाङाथ' आरो एफा बुरबक खालामनो नाङाथ' आरो गावनि मान सनमाननि खोथा बाथ्रा दं नङा होमबा बेनि थाखायसो बुंदों जोङो दा जोंखौ बोरमा बायदि पेटेर लेक्सार होदों होननानै बुंनानै दुखु मोनना लाब गैया जों जेखौ गाज्रि नुयो बेखौसो जोङो बखियो बुङो जावो मिथिबाय जों आरो आनरियेलफोरखौ जों बखियाबो जावाबो बुङाबो माने नुनो उसुबिदा मोनदों आरो नोंसोरथ' ओरैबायदि महर गोनां मानसि माथो रिल्स बानाय ब्लग भिडिअ बानाय एकदम माथो भिउसआ बरिया फैगोन माथो नोंसिनालाय महर गैयैबो नङा रिल्स बानायबाबो नोंना माथो दोखो मोजां बरिया थांखायो माथो दख'ना सख'ना मोजां फुल ग्लोम गाननानै बानायब्रा रावबो जेबो बुङा रावबो बादा होआ आरो नोंनि कमेन्ट सेक्सनाव जों हाबनानै नायो मोनसेबो मोजां कमेन्टआनो फैया एकदमबारे माबा गरम जादों नामा आसोल
मा बादों नामा नांगौ नामा होननाय गोजासो नोंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्टफोरखौ जों चेक खालामोथ' मोनसेबो मोजां माबायानो फैया नोंना थोस दोखो मिनिफ्लांबाय आं मैया ना दहायमोनथाय रलै सानस्रिनि भिडिअआवथ' ओरैबायदि गोदान फैदों माथो बेलेन्देरलाबायनाय माबा खुसिया गोरानथां माथां मा जादों बे बुस्थुआ होननानै माने नायदों आरोखि ओमफ्राय नायबा कमेन्टआ माने दद खमनि गोजा माने मोनसेबो कमेन्टखौ फरायना आं नोंथांमोननो माने फोरमायनो हानाय नङा आरोखि माने फोरमायावबो एसे बोरैबा उसुबिदा जायो नालाय आंनिखौबो सोरबा सोरबा एसे मोजां मानसिफ्राबो नायो नालाय ओंखायनो बुंथ'ला दे आङो दिनै बाद दोनथ'दो मालाबा लागावना होगोन गोनां जायोबा मिथिबाय एकदम कमेन्टफोरखौनो लागावना होगोन दद खमबाबो स' गाइस बिनानाव दुखु मोननाङा खिन्थु भिडिअखौ एसे मोजां बानाय आरोखि जों सुखुवाखै नायनानै गोजोनाखै आरो आंनि भिउवार्स आंनि साबसक्राइबारफोरा सोरबा गोजोनदों सानस्रिनि भिडिअ नायनानै सेंग्राफोराथ' गरम बुस्थुराव बिसोर मोजांखौनो मोनखागोन दा आंखौबो बोरैबा सोंलाबायगोन दा बानायथों नोंहा मा अरजादों जोंहा नायनांगौ हनैनि आरो माने दे नाय आरो बानायग्राया जाहाथे बिदि खिथु हाबसोलायनाय माबा होनलाबायनाय दा बानायसैलै मिनिनो ओंखारनाय जालायलाङा सिथोबसो स' गाइस जायफोर सानस्रिनि सोमोन्दै जोंथ' मोजां गाज्रि बिदिनो भिडिअ होयो नालाय जायफोर मोजां मोनदों बा जायफोर गाज्रि मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना गालां सानस्रिखौ मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों थ' गोसोआ गोजोननाय मोनगोन आरोखि स' सानस्रिनि सापर्ट ना आंनि सापर्ट थ' सानस्रिखौ बांसिन मोजां मोनदों ना बले जोंखौथ' आरो जों जानला मानला बखिलाबायग्रासो नङा होमबा नोंसिनि मथे कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना गालां जाहाथे गोसोआ गोजोनगोन आरोखि लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअआव थाबैनो जै सानस्रि दुगांनि खहे खथे लेंग्रे लेंथे मोसाबाय था नोङो